धालिगाव थांनि जाय एनायै नांनानै बिमाया मोदै रुखु रुखु फुगारनानै आगोर मोनाना बै न'आव थांनि दिनै बै व्यक्तिनि न'आवहाय गोबाव जाबाय चिरां डिस्ट्रिक्टआवनो ना धालिगावआवनो बिनि न'आ बेयाव लोगोसे सोमदोन बरगयारिबो दं फिसा ब्लग बायदिसो जालांगोन दिनै बे मोनसे भिडिअआ बाइकजों थांनोसै जाय एनडिएफबि आफादनि एनायै नांनाय ना बि न'खराव सफैबाय आदैया नै सोमदोनाबो रायलायबाय थादों ओरैहाय आदै खोमाया बारा खोना खोमा खोनाला आदैनिया खोमाया खोनायो खोनाला मेगनबो नुला मिथिया खाथि खालायाव बेरायनो हायो दा आं थाबायनोबो हाया साइकेल नङाबानो जाया थाबायनोबो हाला आथिं बायदि बै माबा गुवाहाटियाव थाङाखै थांनो आगोलाय निमनिफ्राय ओंखारदों गुवाहाटि लाहानि बिमा आरो लाहानि बिफा इराबती सोमदोन रायलायफादों लाफानि बिमा मादै गोबावजों खनसे फैबाय मादै फैनो मोनाखै नोंसोरसो फैसाबायो गावनि बिमा ना बिमाखौ नायफैयाबा सोरखौ नायफैया नङा होमबा मादै दा जोंनिनो बिमाफोरबायदिनो होनांगोन नोंखौबो मानो होनोबा फिसा दङब्लाबो फिसा दिनै मोनसे जायगायाव दङ नङा होमबा बोरैबा नाङो एसे लोगोफ्रा जुदि फैयोब्ला दा मादैया बे बैसोआव दिनैसिमबो ओंखाम संनानै जानांगौ जायो बिहामजो दङब्लाबो गैयिफोरबायदिसो मालाबा दुखु नाङो दा मादै हामा बिदि नङा आरो मादै जों दंना फै मालाबा लोमजाब्ला साजाब्ला बिदि नङा मादै ओमफ्राय लोमजाबा साजाब्ला फन खालामना लिंहरगोन ना लिंहरा नोंलाय जोंखौलाय आंनो फन नाम्बार आं सेभ खालामनो रोङाना सेभ खालामना दोनदोब्रा सेभ खालामनो रोङा मालाबा नों बेमारफ्रा बारा जायोबा जोंथ' खाथियावनो दङना लिंहरबानो जायो दे औ सेभ खालामनानै दोन ओमफ्राय गुवाहाटियाव दा थांनो माब्ला थांनो सानदों आङो माबा फेब्रुवारि माबा मासाव थांनो होनदोंमोन ओमफ्राय गावहा दानि जास्रा गारिथार रबिया माबा जानोसै बे सोलायबा फैहोनदों आरो गावहा आं खिथाहरगोन होनदों लोगो हमहोनो नागिरथारानो दा दानि माबाया आदसा ओमफ्राय मास जोबहांफ्राव जाहैगोन खोमा होनदों बे बेलाव जे फैदों होननानै खोनादों दा जोंनि मानसिफोरखौ होनदों एनायै नांनायफ्रा बेलाव जे नांनाय गनायखौ खोनादोंना ओमफ्राय ओरैहाय लिडारफोरा फैदोंना फैयाखै आफादनि लिडारफोर फैयाखै दा बारा खोथा सोंनो सानाखै दुखु नाङो गावबो बोरैबा नाङो गावनि लोगोआ दिनै जों बाहेरायाव दङ ओमफ्राय माखासे जेलाव दिनैसिमबो दङ बोरैबा नाङो आरोखि गोसोखौ माखासे बाथ्राखौ सोंनो सानदोंब्लाबो बांद्राय दुखु होनोबा माखासे खोथाखौ सोंनो सानासै आङो बोरैबा नाङो उसुबिदा मोनो गावसोर गोसोथोलायनानै लादोंमोन ओमफ्राय गावसोरनो हाबा लादों माबायाव मन्दिराव 10 बोसोरनिबो बारबाय ने ओमफ्राय नोंसोरलाय माबायदि गोसोखाङो फैजानो लुबैनायफोरा माबायदि लुबैयो ग'जानो
जायो जों बोराय बुरै सानैजों लोमजानाय साजानाय सानाय सुनाय खस्थ' मिनिलांनो मिनिनो खस्थ' बोरायाबो लायनो हाया देहाफोरा माबायदि आयं बै मादैनाव बारा बाथ्रा सोंनो सानाखै आरो बारा खोथाबो सोंनो सानासै गोबां खोथा रायलायदों भिडिअ खालामनो भिडिअआबो दङमोन आं खिन्थु होथावथाव बायदि मोनाखिसै माखासेखौ बिदिनो सफा नोंथांमोना जुदि फुल भिडिअखौ नायनोब्ला सोमदोन बरगयारिनि इउटिउब चेनेलाव हाबनानै नायनो हागोन दिनै बे फिसा ब्लग बायदि लाबोनाय भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों